खुलुमबाय बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय दिनै 20 जुलाइ 2020 समबार फैदो दिननि माखासे हेडलाइन निउज इम्पर्टेन्ट निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि गिबि खौराङा जाबाय जोंनि बे आसामनि चिफ मिनिस्टार बिथां सर्बानन्द सन'वाल बिथाङा चिरां जिल्लानि बिजिआर गेस्ट हाउसआव दिनै हर थानानै गाबोन चिरां जिल्लानि दैबाना जानाय जायगायाव बेरायहैगोन एबा नायबिजिरहैगोन होननानै फोसावनाय जादों लोगोसे बेंगालराव दिनै सासे हिन्जावा कर'ना भाइरासनि टेस्टनि रिजाल्टखौ नेनानैनो थैनांगौ जाबाय जोबोद दुखुनांथाव रिजाल्ट मोनथ'यै समावनो बे आइजोआ थैनांगौ जाबाय दानिया फैदो गुबुन खौराङा जाबाय वेस्ट बेंगलनि सनारपुर होननाय जायगायाव सासे 15 बोसोर बैसोनि गथ' हिन्जावसाखौ बुथारनानै सावफ्रामना दोनदों होनना मिथिनाय जादों वेस्ट बेंगलाव दाखालि बिजेपिनि एमएलए बेखौ बुथारनायनि उनाव वेस्ट बेंगलाव गोबां गिथाव बाथाव जाथाय जागासिनो दङ लोगोसे जोंनि बे भारत हादराव दिनै दहाय सानाव 24 घन्टानि गेजेरावनो 40,000 गोदान कर'ना पजिटिभ मोननाय जादों वाव बे मोनसे गोदान रेकर्ड दाखालि 24 घन्टानि गेजेरावनो 30,000 गोदान केस मोननाय जादोंमोन आरो दिनैहाय 24 घन्टानि गेजेराव 40,000 गोदान केस वाव गुबुन खौराङा जाबाय गुबुन खौरांखौ बेखेवथ'यैनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय बे खावलायनायानो जाहैबाय दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आं बे चेनेलाव भिडिअ होनाया गासै 440 जाबाय अब्लाबो आं दासिमबो 100,000 साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हायाखै मालायफोरा 50टा 40टा भिडिअ होनायावनो 100टा भिडिअ होनायावनो 100K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हायो नाथाय आङो दासिमबो 500टा 400टा गाहाम भिडिअ खालामनानैब्लाबो 100,000 साबस्क्राइबार मोननो हायाखै जोबोद दुखुनांथाव जोंनि बे बर'फोरनि गेजेराव जियानो जादोला गुबुन खौराङा जाबाय तेलेंगाना पुलिसा इन्टारनेशनेल किडनि फालांगिरि खालामग्रा MBA ग्रेजुवेट खालामनाय डक्टरखौ हमनाय जाबाय मिथिनाय बायदिब्ला किडनिखौ श्रीलंका आरो तुर्कीयाव साप्लाइ खालामोमोन होनना फोसावनाय जादों माने बे MBA कमप्लिट खालामनाय सासे ग्रेजुवेट डक्टरा जोंनि बे भारत हादरनिफ्राय किडनि साप्लाइ खालामोमोन श्रीलंका आरो तुर्की हादराव दा बेखौ तेलेंगाना पुलिसफोरा हमनाय जाबाय जोबोर मोजां खौरां गुबुन फारसेथिं मुम्बाइआव कर'ना भाइरासनि मुलि रामसिडिबार मुलिखौ 30,000 राङाव फाननायनि थाखाय गासै 7 जन मुलि फानग्राफोरा हमजाबाय दानिया फैदो दिननि माखासे हेडलाइन निउजफोरखौ फारियै मिथिना लानि गिबि हेडलाइन निउजआ जाबाय कलकातायाव सासे ड्राइभारा सासे 45 बोसोर बैसोनि आइजोखौ बुथारदों बे आइजोनि मुङानो जाहैबाय लक्ष्मी दास बे आइजोआ गावनि मोननो गोनां रां 30,000 रांखौ बिदोंमोन बे समावनो बे कलकातानि ड्राइभारा बे लक्ष्मी दासखौ बुथारबाय दानिया फैदो गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय रासिया हादरा कर'ना भाइरासनि मुलिखौ हेकिं खालामदों होनना UK आरो US आ बुंदों रासियानि हेकिं ग्रुप APD29 एबा कजिबियार बिसोरखौ कजिबियार होननाबो मिथिनाय जायो बिसोरो हेकिं खालामग्रा माखासे हेकारफोर बिसोर कर'ना भाइरासनि मुलिखौ हेकिं खालामदों होननानै डाइरेक्ट UK आरो US आ बुंदों गुबुन हेडलाइन्सआ जाबाय गुवाहाटीआव दिनैनिफ्राय लकडाउनखौ 30% बा 40% खुलिदोंब्लाबो गोबां मानसिफोरखौ गुवाहाटी सिटियाव थांलाय फैलाय खालामनायखौ नुनो मोन्दों जोबोर गिथाव बाथाव बे गुवाहाटीआव बुंनो थाङोब्ला गुवाहाटीआ जोंनि बे आसामनि कर'ना भाइरासनि हटस्पट लोगोफोर दिनैनि बेलासिनि रादाबा बेखिनिल'मोन जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनबाय अब्ला भिडिअखौ लाइक खालाम लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम बेबायदिनो सानफ्रामबो नोंथांमोना आङो गोदान भिडिअ लाबोबाय थायो बाय बाय